एक्स एनडिएफबिआ बेमार जायोबानो राहा गैया, थैनो गोनां जायो। बड'लेण्ड जागोन मिजिंखौ नेयै नेयैनो सासे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि मुंख्लंबाव भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, जोबोद दुखुनांथाव। एक्स एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा बेमार जायोबानो गावनि गथ' गथाय, गावनि न'खरनि बिदा फंबाय, गावनि अनसुलि बिसिखौ नागारनानै बे समायना संसारनिफ्राय मानो आदा खावनिया संसार जानो गोनां जाबाय थादों बारे बारे। सानजालाय, सोनाबलाय, गेजेरलाय, खोलालाय, साहालाय बेमार जायोबानो एक्स एनडिएफबिआ गावनि न'खरनिफ्राय बेमारनिफ्राय बारग'नो हायैखौ जों नुदों। मानो थाखाय बिटिआर एकर्डआ एक्स एनडिएफबिनि दारै जादोंबा बिना फैसायाव मानो ट्रिटमेन्ट लानो थाखाय बा बेमार नायजानो थाखाय मानो सुबिदा होनो हायाखै प्रमद बर'आ? साननैसो सिगां आरो गारबोनाय समाव जों नुदोंमोन, आबसुनि सोमावसारनायाव सोरबा आसाम पुलिसजों गुलि नांजानाय, माखासे बेमार जानानै थानाय, बिना फैसायाव ट्रिटमेन्ट माखासे होबोनायखौ जों नुदोंमोन। बोरो बेबायदि आसनिया बहा थांखो? जोबोद जों गोसोआव मोजां मोनदोंमोन जेब्ला आबसुनि सोमावसारबोनायाव सोरबा आसाम पुलिसजों गुलि नांजानाय, सोरबाया माबा मोनसे बुख्रुब सुख्रुब खालायनानै माबा मोनसे हारा सारा बायनानै थानाय, मोजां ट्रिटमेन्ट लानो हायै, बेखौ बिना फैसायाव ट्रिटमेन्ट खालायहोनायखौ जों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदोंमोन। बेबायदि माखासे आसनिया प्रमद बर'निया साननैसोल' नामा? बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारनाव आं खावलायहरो, सानजा, सोनाब, साहा, खोला, गेजेर एक्स एनडिएफबिनि साफ्रोमबो बेमार जायोबा बिना फैसायावनो ट्रिटमेन्ट लानो मोननाय माखासे सुबिदाखौ जाहाथे दिहुननानै होयो। दिनै जाय एक्स एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा न'खरनि माखासे थाखा फैसानि माखासे उसुबिदानि थाखाय बेमार जायोबाबो मोजां ट्रिटमेन्ट लानो हाला, आदा खावनिया गावनि गथ' गथाय, न'खरनि बिदा फंबाय, गावनि अनसुलि बिसिखौ नागारनानै मानो थाखाय गले गले मानो थाखाय समायना संसारनिफ्राय मुंख्लं जानो गोनां जाबाय थादों? बिनि माखासे जाहोनखौ जाहाथे होबथानो हायो। एक्स एनडिएफबिआ बेमार जायोबानो राहा गैया, थैनो गोनां जायो। बेमार जायोबानो डक्टरजों मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय दिनै थाखा फैसा गैया। बिनि थाखायनो एक्स एनडिएफबिआनो जा, जायफोर आन्दलनजों बाहागो लाबोनाय बर'नि गेजेराव जाहाथे बेमार जायोबा बिना फैसायावनो ट्रिटमेन्ट लानो हानाय बे सुबिदाखौ जाहाथे प्रमद बर'आ थाबैनो बानायनो हायो। गावनिबो आदा खावनिया माखासे न'खरा जाहाथे गथ' गथायखौ, गावनि अनसुलि बिसि, गावनि आंगो लोगोफोरखौ जाहाथे आदा खावनिया न'खर दाजाथों। बिनि थाखायनो जाय एक्स एनडिएफबिनि बेमारनि जेंनाखौ जाहाथे प्रमद बर'आ थाबैनो सुस्राङो। एक्स एनडिएफबिआनो जा, सोरबा बर' समाजनि गेजेराव सोरबा बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बिना फैसायाव ट्रिटमेन्ट लानो मोननाय, सोरबा आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, जाहाथे बिना फैसायाव माखासे ट्रिटमेन्ट लानो हानाय एक्स एनडिएफबिनि बयबो बेमार जायोबा बिना फैसायावनो ट्रिटमेन्ट लानो मोननाय माखासे सुबिदाखौ जाहाथे बे राहाखौ प्रमद बर'आ दिहुननानै होयो। बिटिआर एकर्डआ जुदि एक्स एनडिएफबिनि दारै जादोंबा, एक्स एनडिएफबिआ मानो बेमार जायोबा डक्टरनि बा ट्रिटमेन्ट लानो थाखाय मानो सुबिदा मोना? मानो थाखाय सुबिदा मोना? दिनै जाय एक्स एनडिएफबिफ्रा बेमार जायोबा दिनै थाखा फैसा गैया मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय, बिनि थाखाय दिनै आसखान्दा न'खर जानो गोनां जादों। प्रमद बर'आ जाहाथे बेफोरखौ, सोरबा फेरेंगिया, सोरबा गबिन्दआ बेखौ जाहाथे थाबैनो समाधान खालायनानै एक्स एनडिएफबिनि थाखाय बेमारफोर जायोबा जाहाथे सुबिदा डक्टरजों माखासे बिना फैसायाव ट्रिटमेन्ट खालायनो मोननाय सुबिदाखौ जाहाथे राहा लामा दिहुननानै होयो, बेखौ आं खावलायहरो। बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थापानिनि सरलपारानि। बिथांनि मुङानो जाहैबाय प्रसेनजित बसुमतारी। एनडिएफबिनि मुङा जाहैबाय बि लेफु। बिथाङा सुगार आरो किडनि डेम जानानै रुंसारि जादों होननानै खौरांखौ मोननो हादों। बे जोंनि थाखाय गेदेर दुखु गोनां आरो गोबाङा बिदिनो सानफा एफा लस जालांगासिनो दङ। जों खोनानो मोन्दों, बे बोसोराव गोबाङानो खोनाबाय एक्स एनडिएफबि रुंसारि। दाख्लै बावै खोनादोंमोन गफुरनि। बेखिनियानो